धन्यबाद होयो जों गोबाव समसिम बे हानि थाखाय जुजिबोदोंमोन दा जोङो अनेक पार्टियानो सेस्था खालामदोंमोन मोननो थाङाखैमोन दा जोङो निश्चय इउपिपिएलनि दिनाव जोङो हानि लेखाखौ जोङो मोनबाय जोबोद गोजोननायबो मोनबाय जों आरो निश्चय बे हानि लेखाखौ लानानै जोंनि जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो संसार जानायावबो गोजोननाय फैबाय आं बिपिएफआव दं दाबो दं जोङो दा इउपिपिएलनिफ्राय मोनबाय दा नायनोसै जोङो सिन्था धारा खालामनानै मोनग्रा साफ्रोमबो जोङो सिन्था धारा खालामनानै सोरखौ मदद होयो जों मदद होनोसै हायाखै बिसोर हायाखै बिपिएफनि दिनावबो हायाखै दा जोङो इउपिपिएलनि दिनाव जों मोनबाय बहुत बहुत धन्यबाद आरो जों निश्चय बे बिसायख'थियावहाय जोङो सोरखौ मदद होनांगौ जों बयबो रायजो राजाजों सानलायनानै जों मदद होगोन धन्यबाद होनांगोन जिहेथु प्रमद बर' दैदेननाय बिटिआरआवहाय जोङो जोबोद बिनि खस्थ' खालामनाय रायजो राजानि गांनाय उखैनायफोरखौ बियो सिन्था धारा खालामदों आरो जोंनि फरेस्ट एरियायाव जोंना रन्जित बसुमतारिया सिन्था धारा खालामनानै फरेस्टनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ रायजो राजाफोरनि थाखाय सिन्था खालामनानै दिनै हानि पाट्टाखौ मोननायजों लोगोसे बयबो रायजो राजाफ्रा हयथ' गोजोननाय फैबाय आरो संसार जानायाव सान्ति फैबाय होननानै आं